खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं हांमा। खन्थाइखौ लिरदों सनाबिर बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। गोसोजों मेगन खेवना सुजुनाय बिबारनि मालाखौ जोथोन गैयै समनि अलखदाव आं दिनै खोमाना लानांबाय। गोसोनि फानजारियाव जोबथेना दोनजानाय आं सासे दाउ मैनामोन। नोंनि गोसोनि फानजारिनिफ्राय एरख'जाना जानांबाय आं उखुम सानि। दोहो दोहो खामग्लिफैयो आंनि गोरबोआव। थायोमोनब्ला खौसेयै जिउनि जोबथा बुब्लिसिम गोजोन देरायाव गोजोननाय जायोमोन। आंनि बे गोजोन गैयै बायलिं देहानि रानज्रिं जिउआव हांमा थाबाय सना। जिउखौ जोबथा बुब्लिसिम दैदेनलांनो गोब्राब जाथारबाय सना। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।